फैलावनि इउटुबाव भिडिअ थांथोंसै खेवब्रा खेव आरो आरोना बेयावनो गाइस सेखालाय थांनाय सेखा दोङो मा बुस्थु थायो बेयाव डुप्लिकेट फैदोबा फैलावा फैसा मोना दै इयाव हाना गेजेराव इयाव नि बुस्थुखौ लामा दोना मोजां बेयावनोलै बेयावनो बाहायखोना हाला नैबेखौ हाबानो ग्रोब ओंखारलांगोन बुस्थुआ अबेखो दे भिडिअ बोरै या लिपस्टिक ओ ये आ गया गेलेग्रा आरोना बियो गाइस केरला माथो सिङाव नायस्लाबनो मा बुस्थु थायो क्रिम ले नाइट क्रिम नों लागोन वा गुफुर जानायनि आरो ने क्रिम है कौन से क्या है ब्रो यार है बर्थडे